खुलुमबाय दिनै 20 एप्रिल 2024 सुनिबार मेघालयआव आसामनि 3 सुबुङा बेरायनो थांनायाव मेघालयआव सोरबासिनो मोननै दुथां सुबुंफोरजों गारि सिङाव सोजानानै अरजों सावना बुथारजादों। बिसोर 3खौ दुथांफोरा गारि सिङाव सोनानै अरजों सावदों गारिखौ आरो गारिया सेवहांगार जादों। बुथारजानायफोरा स्विफ्ट गारिजों मेघालयनि इस्ट गार' हिल्सआव बेरायनो थांनायाव हाग्रा ओनसोलाव बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय जामार आली, नूर मोहम्मद, नाथाय गुबुन सासे थैनायनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै आरो बिनि सिनायथिखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। क'क्राझार लकसभा बियाबाव जिएसपि हानजानिफ्राय गासै 3 बिजाथिफोरा बिजाथिलाइ गथायबाय। बिनिता डेका, नब कुमार सरनिया आरो धनश्याम दास। मध्य प्रदेशनि बितलाव सासे सुबुङा गावनि गोसथोनाय आइजोनि 6 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बुथारनानै पुलिसजों हमजादों। दुथाङा गावनि गोसथोनाय आइजोखौ गुबुन हौवाजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनानै बिसोर सानैनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन आरो नांलाय खमलाय जानायाव फिसाया रागा जोंखांनानै आइजोनि फिसाज्लाखौ गोदोना हासनानै बुथारदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गणेश मीना। जम्मु एन्ड काश्मीराव गुबुन रायजोनिफ्राय खामानि मावनो थांनाय लेबारफोरखौ उदखारिफोरा थांखिनानै गावथारगासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनि अनन्तनागाव बिहारनिफ्राय खामानि मावनो थांनाय सासे लेबारखौ गावथारदों। गावथारजानाय लेबारनि मुङा जाबाय राजु शाह। आसाम पुलिसनि एसटिएफ बिफाना खानापारानिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे ड्राग्सबो बोखांनो हादों आरो बेनिफ्राय 700 रांबो बोखांनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय मोहम्मद नाजिम उद्दीन, 26 बोसोर बैसोनि आरो बियो बक' ओनसोलनि थागिबि। उत्तर प्रदेशआव सासे 6 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ ओंखाम जानायनि उनाव थैदों आरो गथ'नि नखरनि 3 सुबुङा बेराम जादों। गथ'आ फरायसालिनिफ्राय न' फारसे थांनानै ओंखाम जाखांनायनि उनाव बे जाथाया जादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय आबिपाल आरो बेराम जानायफोरनि मुङा जाबाय हिमांशु, 17 बोसोर बैसोनि, सुधि, 10 बोसोर बैसोनि आरो शिवांगी, 11 बोसोर बैसोनि। नब कुमार सरनियानि एसटि केसखौ लानानै जनरल बिथांमोननि हान्जाया थांनाय 10 बोसोरनिफ्राय केसखौ गेलेबोनानै जुजिबोनानै देरहासार जाखांनायनि उनाव बर'नि गोबां दैदेनगिरिफोरा नब कुमार सरनियानि सायाव बाथ्रा बुंदों। चन्दन ब्रह्म बिथाङाबो बुंदों, लोगोसे अनजाल दैमारि बिथाङाबो नब कुमारनि सायाव बाथ्रा बुंदों। बे खोथाखौ आङो 2 मिनिटाव फोजोबनि। 2018 सनाव जेला आंखौ WPTBCनि मिनिस्टार दायित्व होबाय, बे WPTBC डिपार्टमेन्टआव मोनसे स्क्रिनिं कमिटि दङ। बियो ST-खौल' नाया, SC-खौबो OBC-खौबो नायबिजिरो। सोरबाया जुदि इलिगेल भाबै कास्ट सार्टिफिकेट लादोंबा बहाय जुदि कमप्लेन गोलैयोब्ला बे स्टेट लेभेल कमिटिया आन्डार WPTBC डिपार्टमेन्ट बे स्क्रुटिनि कमिटिया नायबिजिरो। 2018आव आङो बिबान मोननाय लोगो लोगो नब सरनिया, हिरा सरनियाया ST नङा, बे खोथाखौ गोदोनिफ्राय जों बुंबोदों, रायजो राजा बुंबोदों, बिभिन्न दल संगठना बुंबोदों। दा बे हिसाबै बेखौ नायबिजिरनाय जादों। नायबिजिरै बेनाव सकस हरदों, हियारिं लानाय जादों। खेबथाम आं मन्थ्रि थानाय समावहाय बेनो सकस हियारिं खालामनाय जादों, बियो फैयाखै। दा बे कमिटियानो कन्टिनिउ लागातार बिनि सायाव नायबिजिरै थांनाय बारावहाय बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि आन्डार WPTBC डिपार्टमेन्टआ बिनि कास्ट सार्टिफिकेटआ ST-आ नंखाय एबा बे ST नङा होननानै बेखौ प्रमान खालामदों। प्रमाना कमिटिया खालामाखै। बै समावहाय आं जेला बिनो सकस खालामो डिपार्टमेन्टनिफ्राय, स्क्रुटिनि कमिटिनिफ्राय, बेखौ बुंनाय जादों, नों जि ST प्लेन्स नोङो प्रमान हो। बे प्रमानखौ गावो नांगौ रोखोमनि फोरमान बिलाइखौ बे होनो हायाखै, जायनि थाखाय बिनि ST-आ बे कमिटिया बेखौ बातिल खालामबाय, केन्सेल खालामबाय। दा बियो जाहा महामान्य माने हाइकर्टआव थांनानै माने बिसार बिहैबाय, सिंगेल बेन्चआव बेखौ रायदान होदों बिनि फेभाराव। किन्तु डाबल बेन्चआव बेखौ क्लियार होखानाय जादों जे बे ST नङा। बे हिसाबै बियो दाख्लैनि जि आरो फाइनाल जि रायदान, बियो ST नङा, बे खोथाया कनफार्म। बे गासै प्रक्रियायाव
गासै हाबाफारियाव स्टेट गभर्नमेन्टनि गिदिर बहाय रल दं। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।